Hey guys, Khulumbai, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ आंथ' खोनादोंमोन माने नुखादोंमोन निउसफोरावहाय मा होनो बे गुवाहाटी नर्थ गुवाहाटी टु फेन्सि बाजारथिं बिथिं बे साइड सेम रबवे जों फैजायो होननानै स' बेखौनो आं नायनो थांनो नागिरदों आरो जाहाय नोंथांमोननो आं देखायनो नाजागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दे। थुदो बिदिब्ला थांसै भिडिअखौ स्टार्टबो खालामसै। ओमफ्राय नै जोङो दायो गणेशगुरिथिंनिफ्राय थांगासिनोमोन ओमफ्राय दायो गारिखौ पार्क खालामना लानोसै गारिखौ बेयावनो दोनथ'नानै जोङो आप डाउन खालामगोन आरोना। ओमफ्राय नै गारि पार्क खालामखांबाय बेयावहा ओमफ्राय जोङो दसे थाबायनानै थांसै ओमफ्राय थांनानै आरो फैफिनगोन इथिंनो बिदि आरो नायनोसै। आं ओरैनोथ' रबवेयाव गाखोखांनाय एक्सपिरियेन्स दंखायो। आङो 2014 ना 15आव सिक्किमाव थांदोंमोन आङो। बे सिक्किमाव थांनाय टाइमावहा गारि थांग्रोथो र' हारलाथार सिक्किमाव थांनाय टाइमावहा आङो बे रबवेयाव गाखोदोंमोन आरो बेबायदिनो खिन्थु बेयाव हाजोनि सायावसो गाखोदोंमोन माने हाजोनि गेजेराव इदि लाइना बिदिमोन आरो ओमफ्राय दा एबार खेबसेनिया माने दैनि सायाव माने पुरा दै नुगोन। ओमफ्राय आं एसे नार्भासबो आरो ना मानो होनना बुंबा आं सानस्रिनो रोङा बायचान्स दुरुङा जनानै जुदि गोलैबा माने आंनि माइन्डआव आंनि गोसोआव बेबायदि गाज्रि थिंकिंआ फैयो माने मालाबा बोरैबा जस'नानै गोलैबा बिदि होननानै फैयो आरो माने गियो माने आं। अब्लाबो नायनोसै एक्सपिरियेन्स खालामनानै ना। दायो आंनो रेशमाया मैयायो फेन्सि बाजारनिफ्राय आंनो मोनसे गिफ्ट लाबोदो। बे गिफ्टखौ आं देखायनो होनना सानदो दै र' ओइ जायाखै माथो जा लिपस्टिकआसो दा ओइ आंखौ हाथाय थाइनैल' बायदि नुवाखै दा देलाय दै angkat hayaलै dah. Dia haman ni. Nah lipstick sama sama le kuma. Dile nanggal le ko adi dia. Dile. Ne. Burri ban mukhaile ayo. नै बेनो आरोना जायगाया जों मोनफैबायानो हाबनोसै दायो। नै मानसिफ्रा माबायदि लाइन नुवाखै इयावहा गासिबो नै बेयावनो दानो टिकेटआ ओमफ्राय नै इयाव वेट खालामनाङो नै दानबाय जोङो बेसे लागोन 60 रुपिस थांनायनि आन्थाल' आरो फैनायबा इयावहासो दाननांगोन। ओमफ्राय नायलाय बेसे लाइन थाङो आयौ थैखागोनसो जि लाइन। ओमफ्राय बिदि लाइनाव थाबाय थानायावनो माने मोनफैनायखौ नुदोंमोन आरोना माने मोजां नांदों आरोना गुवाहाटी बायदि जायगायावहाय बेबायदि रबवेनि बिदि फैनाय थांलाय हान्थि लामा ना मा होनगोन मिथिला बिदि जाबाय मोजां नांदों आरोना। बेखायनो खेबसे एक्सपिरियेन्स खालामनो थाखाय नोंथांमोनाबो फैबानो जाबाय खाथियावनो नालाय ना गुवाहाटीफ्राव फैबाथाय जास्ट ओरैनो बिदिनो 10 मिनिटसो लायो आरो मोनहैनायाव ओमफ्राय मालाबा लेटबो जानो हागौ मिथिला। बिराद गरम मोनबाय आं बेखायनो बख'ना लाबाय स' गाज्रि मोननाङा मा होनो खेबसे गाखोगासेयावहा 15 जन गाखोनो हायो आरोना ओमफ्राय जोंथ' साब्रैल'सो
साबा जों साबा साब्रै सरि ओमफ्राय बेसेबांजोन होनदोंमोन बावगारबाय बेयाव 15 जन गाखोनो हायो होमबाथ' एखेलेगे गाखोनो मोनखायो खिन्थु आं जेथिया बै माबायाव सिक्किमाव थांनायाव गाखोदोंमोन ना बेयावहा अनलि 6 माने 6 जनाल' गाखोनो मोनो आरो बे थरिना बेरायनायनि थाखाय बे थांलाय फैलायनि थाखायसो बेखायनो गोदोर दां ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम गुवाहाटीयाव बिदि ड्रेस गाननानै फैदों जि बोरैबा मोनखादों आं माने गानफेरै बुस्थुखौ बोरैबा मोनोना बाट गाननोबो मोजां मोनो आङो कुर्ता सालवार ना जानाय नायनानै आं बेखौ बायहोदोंमोन दानि मोनखो आंबो जानो थाइसुरि जाबाय आं जानानै लेंहरबाय जोंखौ बिसोरखौ दोननानै जोंखौ लेंहरबाय हि खाफालानो मोजां मोना आंहा बिदिना ओमफ्राय बे आं जानाय फिथाइया बेखौ मा होनो बेखौबो मिथिबावो आङो ओरैबायदि जाम्बि बिखा ओमफ्राय नैबेयावहा सिकिउरिटि चेक इन जागोन नैबेयावहानो ओमफ्राय बेयावहा दसे नेनांगौ आरो बिराद माने टाइम वेस्ट जायो आरोना बिथिं अबयसे एसे थाबबो मोनहैयो नालाय नों जुदि बैथिं गारिजों जुदि थाङोबा गोबाव लाखायोना एखेयानो जायो अबयसे मानो होनना बुंबा दहाय जोङो टिकेट लाखांनानै नेनांबाय आरो टिकेट मोनखांनानै सिकिउरिटि चेक जाखांनानै नेनांबाय इदि आरो जों थांनो मोनसिगोन 4th फ्लोर नोंखौ मानो मिनियाबाबो मिनिनाय बायदि नुबाय थायो मिनियाबाबो मिनिनाय बायदि नुबाय थायो मोनफैसिगोन 4th फ्लोराव फैनांगौ नालाय दिस वे अके लिरनाय दंखायो माने दिस वे देट वे अके फाइनालि मोनफैबाय नुवाखै र' माबायदि दा साननायफोरा ओरैनो एसे गिदों नामा एसेबो गियाखै बाय चान्स जुदि गोलैना होयो दैयाव सानस्रिनो रोंना रोङा रोंगौ बा मालाय सालांगौआ सानस्रिनो रोंलायनो ओमफ्राय नोंथाङा रोङोना रोङाथाय रोङोना अ दे मोजां মই তোমাক এটা কথা সুধো হা ভয় কৰিছানে নাই ইয়াতে উঠিব কাৰণে নাই কৰা আহা যোৱাটো কৰিয়ে থাকা চাগে আজি ফাৰ্ষ্ট একে পিছে আমিও আজি ফাৰ্ষ্ট মই এটা কথা কওঁ হা তোমাক যদি এনেকুৱা যোৱাৰ টাইমত বাই চান্স কেনেবাকৈ পৰি যায় ভগৱানে তেনেকুৱা নকৰে কিন্তু বাই চান্স পৰি গ'লে তুমি সাঁতুৰিব জানা আৰু তুমি নিজে অকল সাঁতুৰিবা নে কোনোবা কাকবাক মানে হেল্পো কৰিবা 4-5 ধৰিব নোৱাৰে খালি এজনে পাৰিব বা ঠিকে আছে অকল ময়ে নোৱাৰো চাগে ইয়াতে চাও কি হয় माने नै जों गासिबो नेबाय थादों हा ओमफ्राय चेयार होलायलायबाय आरो दसे टाइम ने होननानै माने नै बैसोरो पुलिसफोरा फैदों नालाय पुलिसफोरा माने बेलेग मोनसे लामाथिं फैबाय बिस्रा माने इमारजेन्सि थांनांगौ जाबायना ओमफ्राय दे जोंबो मिला-मिसि खालामबाय आरो मानो होनना बिथांमोनाबो बिराद खस्थ' खामानि मावोथ' जोंनि थाखाय बेखायनो जों 10 मिनिट नेनायावलाय माथो थाङो ना बेखायनो चेयारबो होलायलायबाय नै जोंनो ओमफ्राय रावबो चेयार मोनाखै नाय गेमस्रि दैमारिखौ अनग्रा मानसि दं बे गेमस्रि दे रावबो नायनो बाग्रायाथ' थाखायो र' दे जनोसै होमबालाय दसे सोर मानसिया फैनानै मेथाइ खनो आंखौ थिखांनो हादों नाय सानद्राया आंखौ इयो बामखांनाबो थिखांनो हाखायो ना बे सासेयाथ' आरो हारा गोजासो ना गोरानानोसै आंल'सो ल'दा दा ओमफ्राय नोंखौ मानो मिनिनाय बायदि नुबाय थायो गाबाबो मिनिदों मोनसे मोनफैबाय दा बिसोरो ओंखारसिगोन ओमफ्राय बे ओंखारनायावहा बे जोंदो जाय गसंना दंमोन बिसोरो थांसिगोन आरो जों माने थालांनांसिगोन माने पुलिसफोराबो थांगोन होननानै खिथाखाबायना आङो पुलिसफोराबो थांसिगोन पुलिसफोर थानायखाय माने जों थांथ'ला आरो मोजांनो दैया लोंसै आं नंगौ
हाफ लिटार दैखौ हारसिंनो लोंजोबखायो होनो बादोंमोन आं खिन्थु बेस्रा बेबो गांनोना दसे नेबाय दायो थांफिननोसै इउटुबनि कमेन्ट्सफोर नायनोसै थेंक इउ हा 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 वाव आं दै इदिसो जागोन मानसिफोरले फेनबो दोङो ने এনে কাল লাহে লাহে যাব নেকি স্পিড না যায় যাব স্পিড হৈ আছে লাহে লাহে স্টার্টিং অকমান স্লো सोरनिया नै नानिया आंखौ खिथुखौ दोरोमबाय थादों बोरैबाथार hei yang gosong gunjuk deh ini speed jalan kali naina keliling si video kan mah Allah man jauh happy nih Allah man ha masa mana tuh thằng á Korea nè giờ thằng lui đang giờ नाफोरबो नुथारा दस' हे दै गेजेराव बोरैना खम गोथौ इयो ना गोथौ नङा गोथौ नङा नै इखिनिया हा बायदिसो ओइलाय इयो हा थानाया हनै गोलोमथारबाय आङो देन्जार गरम ओमफ्राय फेनानो सलिस्राया गोजौनि फेनानै ओमफ्राय मा होनो बारा एसेबां स्पिड खारा आरो एसेल'सो स्पिड ओमफ्राय फार्स्ट टाइमावहाय एसे स्ल' दाबो मोनैया नै नायनो हागोन ने बारा स्पिड नङा नै माबायदि मा सोरखौबो भिडिअ कलसो खालामबाय थादों मा थांगासिनो गोलोमजोब्बाय दाबो मोनैयालै बासैया बिदिबा बारबाय दैनि जागा देखानायखौ रं देखायनो उनथिं मोनहैसिगोनानो माथो मोनहैसिगोन गियाखैलै आं इमान स्ल'लै दै बरिंथार स्पिडसो थांनांगौ स्पिड थांनांगौ जि स्ल'थार ओमफ्राय जों थांबाय थाबाथाय बेयावहाय दैनि गेजेरावहाय मोनसे मन्दिर दङ बेखौथ' नोंथांमोना बांसिनानो मिथियो जानांगौ आरो मिथियाबा आं खोन्थाना होनोसै नैबे मन्दिरनि मुङानो जाहैबाय उमानन्द मन्दिर नै बेबायदि आरो सानिफ्राय आं फैफेरनो मोनाखै खिन्थु दिनैसो नुबाय आरोना आंबो खोनायोल' खिन्थु बेजों माने जाहाजजों बा नावजों बिदि फैजायोनो आरो इयावहा मन्दिरावहा आंबो थाङाखै थांगोन र' सानसे आरो थांबाथाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन नै ओमफ्राय मोनसेया जों थांबाय थानायावहा फारसेथिं फैबाय थादो आरोना बिसोरबो थांसिगोन जोंबो मोनहैसिगोन ओमफ्राय नै सोरबा जायहा खाफाल गैया बिथांमोना दाख्लैयो आदामोन आरो माबाथिं बे नर्थ गुवाहाटीनि ओमफ्राय बिसोरो हाफ आवार माने बेयावहा नांथाना थादोनो खिन्थु जोंहा खाफाला मोजां जों नांथानानै थायाखै आरो
थांगासिनो भाई मोनहैथारसिगोन एसे दा बाराद्राय खाफाल मोजां होनना बुंनो हानाय नङा बैखिनियाव नांथाना थाबा मा जानांगौ नांथायाबानो जाबाय दे मोनहैथारसिगोन बिराद बरिं खिन्थु आंनि थाखाय नोंसिनि थाखाय माबायदि मोनगोन आं मिथिया बाट मोजां मोनाखै आं आंनि एक्सपिरियेन्स आरो बाट सोरबाफोर गाखोफेराखैबा गाखोनायनो मोजां मोनगोन आरो सोरबाफोर गोजौ बिदि गाहाय बुस्थुखौ गिबाथाय गिगोन आरो ना ओमफ्राय बेयावहा आंल' बेग जागासिनो गासैबो सिरि थाबाय थादों आंल'सो बेग फाइनेलि मोनफैबाय नै उत्तर गुवाहाटी रपवे टार्मिनेल बेयावहा नै माखासे पेइन्टिंसफोर दङ नै बेयावहा लिरनाय दङ उत्तर गुवाहाटील' स्वागतम बिदि होननानै आरो ओमफ्राय नै बिसोर नेबाय थादों जोंनि बायदिनो एखे सेम प्रसेस बिसोरबो नेबाय थादों दा जों ओंखारबाथाय बिसोर गाखोसिगोन इदि आरो ओमफ्राय दा जोङो आरो टिकेट दानबावनो थांगासिनो नङाबाथ' थांफिननांगोन ना गारियाथ' बिथिंसो दोङो आं सिगाङावहाय बे नर्थ गुवाहाटी टु फेन्सिथिं बिथिं थांनाय जायगाथिं सिगाङावहा आङो जाहाजजों थांबाय जाहाज ओमफ्राय बिदि फिसा नाव थायोना बिदिथ' थांबाय आरो बिदियाव आं 4-5 बोसोरसो जाबाय बिदि थांनाया बेखायनो आङो थांना नायनो होननानै फैदो हाबनोसै दा टिकेट दाननो ओमफ्राय बेयावबो सेम टिकेट काउन्टार ओमफ्राय सिकिउरिटि चेकबो खामगोन इदिनो आरो एखे ओमफ्राय जोङो टिकेटखौ लाना दोनखाबाय ओमफ्राय लानानै दसे जों बाहेरथिं बेरायफैबाय नै बिनिफ्राय भिउआ बिदिमोन आरो मोजांमोन ओमफ्राय बिथिंबो गाहायथिं मोनसे मन्दिरथिं थांजायोनो ओमफ्राय जों थाङासै माने आं बिदिनो एसे मेंबाय ओमफ्राय दै बिराद गांदोंमोन आङो बेखायनो इसोरखौ लायनो होबाय आरो आंथ' थाबायनो हाखाया नालाय बिसोर लायना फैबाय $83 only 3 টকা গুৱাহাটী যাবে হে মিছা কথা কৈছে এইটো চৰকাৰী কেইজন যাব পাৰি তাতে মাত্ৰ 3 টকা নহয় মই মানে আগতে 3-4 বছৰমান আগত এই হেপিনেদি গৈছিলোঁ মানে নাৱেদি তাৰপিছত তাতে যাওঁতে কিমান বা লৈছিল পাহৰিয়ে গ'লোঁ মই 3 টকা মাত্ৰ অৱশ্যে চৰকাৰী নাযাওঁ ইয়াতে যাম কিন্তু ইয়াতেও বহুত দেৰি লয় তাতে আৰু কিমানমান দেৰি লয় তাতে আৰু বেছি দেৰি নে কি কোনখিনিত এনেকুৱা চিধা যাব লাগিব ন আৰু দূৰ চাগে খোজ কাঢ়িব নোৱাৰো না আপোনালোকে ইয়াতে থাকে ঠিকে আছে डेन्जार गुसुमोन दैया ओमफ्राय नै दै सै लोंनानै दहायनि बायदिनो सेम प्रसेस दसे नेनांबाय बाट बेयाव बारा नेबाय थानाङासै गुवाहाटीयावहा बारा नेनांगौ जादोंमोन गुवाहाटी माने दक्षिण गुवाहाटीयाव ओमफ्राय नै बिसोरबो फैबाय आरो लोगो मोनलायबाय ओमफ्राय सफैबायानो दहायनि जायगायाव जोब्बाय थांनोसै दायो न'का गोलोमबाय जि मेंबायबो ओमफ्राय जोङो गासिबो एकदम आंनि थाखायथ' बोर एक्सपिरियेन्स माने एकदम एक्सपिरियेन्सआ बिराद बोरैबा मोजां नंथारा ओमफ्राय इसोरो आंखौ खम बोरैबा मोन्दोंना मिथिया लासिया रायलायबाय थानायखौ मिनिनानै थैनोसै आं ओमफ्राय नोंनि हाथायखौ माने बिदि सालांगौ नुयो जेनेबा थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय आंनि भिडिअआ मा जायालासिनो जोबाथ' ओंखायनो एसे जाना लानोसै पिज्जा बिसोर जायानो पिज्जा बेखायनो आं पिज्जा फिसाखौ बिबाय बिराद गोथावमोन पिज्जाया जि गोबाव जाबायमोन आङो लकडाउननिफ्रायनो मोनजायाखै ओमफ्राय नानिखौ नायलाय मालाय दसा जादो दसा ना मा बेखौ जादो आं मसाला दसासो गोथाव मोनो बे प्लेन दसासो जादोंमोन ओमफ्राय आङो पिज्जाखौनो 2 जाना फैखादों मिथिबाय डेन्जारखा हा